आलारि बाथियाव सावग्रा जलथा एबा खुन्दुङा खामजोबनाय आरो खामजोबालासिनो थानाय बेयो मा ओंथि फोरमायो? लोगोफोर, आं नोंथांमोननो बेनि सोमोन्दै सुंद'यैब्लाबो फोरमायथिगोन। जुदि नोंथांमोना बे बाथ्राखौ मिथिनो लुबैयो, अब्ला भिडिअखौ स्किप खालामालाबानो जोबजासिम खोनासंलांबानो जाबाय। जोंनि नखराव जों जेब्लायबो आलारि बाथि लगायनानै इसोरखौ खुलुमो। थामहिनबा फुजा एबा देवालिफोरावबो जों आलारि बाथि सावनाय जायो। धोरोम शास्त्रनि बायदिब्ला बै सावनाय आलारि बाथिनि जलथाया जोंनि जिउनि जानो गोनां गोबां रोखोमनि जाथायफोरखौ फोरमायथियो। नोंथांमोना नायसनफ्लाङाबो जानो हागौ, माब्लाबा आलारिनि जलथाया खामजोबथारो आरो माब्लाबा खामजोबा। बेयो आं बुंनाय बाथ्रा नङा लोगोफोर, बेबो जोंनि हिन्दु धोरोम शास्त्रनिनो मोनसे फिसा खोन्दो। लोगोफोर, नोंथांमोनाबो बे बाथ्राखौ मिथिनायनि उनाव एसेब्लाबो गोमोगोन जानांगौ। जेब्ला नों आलारि लगायनाय समाव बे गोरोन्थिखौ खालामफ्लाङो, अब्ला नोंथाङाबो बेनि फिथाइखौ मोनगोन। आलारि बाथिनि जलथाया खामजोबालासे आद्रा थानायाबो जोंनि जिउआव जानो गोनां जाथायखौ इसारा होयो, जाय बाथ्राखौ जों गोसो होना खोनासंनाया मोजां। बे बाथ्राखौ मिथिनो थाखाय नोंथांमोनाबो आंजों लोगोसे भिडिअखौ स्किप खालामालाबानो खोनासंलांबानो जाबाय। लोगोफोर, जों जेब्ला जोंनि न'आव आलारि बाथि सावो, अब्ला माब्लाबा बेयो हरखाबनो गोमोरलांफिनो आरो मालाबा जेब्ला जोंनि नखराव फुजा जायो, थामहिनबा फुजा होयो, अब्ला फुजा जोबखांनायनि दान्दिसे उनावनो आलारि बाथियाव थाव आरो जलथा थासेयावबो हरखाबनो बाथिनि अरा गोमोरलाङो आरो माब्लाबा आलारिनि जलथाया खामजोबनानै फुल महर लायो। बेबायदि बाथिनि बेबायदि गुबुन गुबुन महर होनाय जाथाया जोंनि जिउनि माखासे जानो गोनां समफोरखौ इसारा होयो होनना शास्त्रआव बुंनाय दङ। गिबियाव जों मिथिना लाग्रोनि जोंनि न'नि आलारि बाथिया फुल महर लानाया मा ओंथि फोरमायो। लोगोफोर, जेब्ला आलारि बाथिया बेबायदि महर लायो, अब्ला आफा आनान गसाया नोंनि सिबिनायखौ नाजावो, थामहिनबा आनान गसाया नोंनि सिबिनायजों गोजोनो। जेब्ला नोंनि देहायाव दिव्य शक्ति दं, अब्ला बै शक्तिफोराबो नोंजों लोगोसे इसोरखौ गाबज्रियो। अब्ला बै समाव बे बिबार महर लानाय बाथिया मोनसेनिख्रुइ बांसिन जायो होनना शास्त्रआव बुंनाय दङ। थारैनो नों लगायनाय बाथिया फुल महर लामारदोंब्ला हिन्दु शास्त्र हिसाबै नों सासे भाग्यशाली सुबुं। लोगोफोर, जेब्ला नों खामखोन्दा आलारि बाथियाव फिन खेबसेबाव थाव एबा घि होनानै अर लगायफिनो, अब्ला बे समाव आनान गसाया गाज्रि मोनो आरो नोंनि जिउआव सुखु लाबोनायनि उल्था दुखुसो लाबोयो होनना बुंनाय दङ। बेबायदि जायोब्ला नोंनि मावनो लानाय खामानिफ्रा हेंथा सोमजियो आरो थाखानाय धोन सम्पतिफ्राबो खरसा जालांनो हमो। लोगोफोर, नोंथांमोनाबो जेब्लायबो बेखौनो गोसोआव लाखिदि नोंथाङा जेब्ला बाथि जलायो, अब्ला मोजाङै सिखोन साखोन सुस्रांना समायनायै बाथिखौ लगायबानो जाबाय। लोगोफोर, खायसे मानसिफोरा बेबायदिबो खालामोदि आलारि बाथिखौ 1 दान एबा थाब थाब गोजामखौ गारहरना गोदान होयो। बे बाथ्रानि सायाव गिदिर गिदिर धोरोमगुरुफ्रा बेखौनो बुङोदि नों जि आलारि बाथिजों फुजाखौ होयो, बे बाथिखौ मालाबाबो सोलायनो नाङा। नांगौबा बेयो हारसिङैनो जामनानै बायलांथों। बे गोजाम जालांनाय बाथियाव इसोरा बोर सारस्रियोनो आरोना। जेब्ला जों बे बाथियाव आलारि लगायो, अब्ला जोंनि गोसोखौ सुख सान्ति सारफावो होनना बुंनाय जायो। बे बाथिया 10 बोसोर एबा 12 बोसोर जेसेबां गोबाव थायो, एसेबांनो गोबाव बेयावनो लागायबाय थानो नांगौ होनना बुंनाय दङ। जेब्ला नोंनि नखराव सोरबा सुबुङा गोब्राब लोमजाख्रुबाय दङ, अब्ला बै आलारि बाथिखौ दैयाव सोमनानै लोंहोयोब्ला 15 एबा 20 मिनिटनि गेजेरावनो बेनि लोमजानाया थामिलाङो होननानै बुंनाय जायो।
जेब्ला नोंनि बिजनेस एबा मावबाय थानाय खामानिफ्राव सोरबा गाज्रि मेगन गोसानि नोजोर नांदोंब्ला अब्ला बै बाथिखौ फिस्लायनि हासआव हरसे थाला सोमना दोनना अखानायै फुङाव नखरनि गासै हराव सारस्रोनांगौ होनना बुंनाय दङ। अब्लानो गाज्रि सुबुंनि नोजोरा जानगार जायोनो आरोना। जेब्ला जों मोनसे बुस्थुखौ इसोरखौ सिबिनायाव जेब्लाबो बाहायो बै बेसादा गोथार जालाङोनो। बै आलारि बाथिया गोजाम जानानै बायलांनायनि उनावबो बै बायनाय आलारिखौ गारहरनो नाङा, बेखौ जोथोनै लाखिनांगौ। जेब्ला नों लगायनाय बाथिया थाव एबा खिथासेयावबो गोमोरो अब्ला नोंनि नखराव बेमार आजारा जायगा लायो आरो बे बेमारा माब्लाबाबो नोंनि नखरनिफ्राय जानगार जानो नागिरा। नों जेब्ला आलारि बाथि लगायो अब्ला गोसोआव लाखि बेयो माब्लाबाबो खामस्लाबालासै आसखान्दायै गोमोरलाङा आरो नोंसोरनि नखरा गिलु-बालु बेमार आजारनिफ्राय रैखा मोननो हायो। जेब्ला नों नखराव बाथि लगायो अब्ला नों लगायनाय बाथिया जोंस्लाबालासै गोमोरबाय दङब्ला नोंसोरनि नखराव गाज्रि मोदायनि सायाया जायगा लादों। बेनिखायनो बेयो नोंनि नखराव बिगोना खालामनो थाखाय बेबायदि खालामदों। नों जेब्ला नखराव बाथि लगायगोन अब्ला इसोरनि सेराव अरायबो बेखौनो बुं जे नोंनि नखराव रावबो मोदाय मोदोमनि गाज्रि नोजोर दागोग्लैथों आरो गाज्रि मोदायनि नोजोर नांदोंब्लाबो बेयो जानगार जाथों आरो आनान गसाइया जेब्लायबो नोंनि नखरखौ गोजोनै लाखिबाय थाथों होनना। लोगोफोर, नोंथांमोनाबो बे भिडिअनि गेजेरजों एसेब्लाबो गियान मोननो हाबाय जानांगौ। भिडिअखौ नोंथांमोननि लाइफआव बाहायजाथाव मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामलायबानो जाबाय। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय साबायखर बावहरनाय थाबाय।